Reaction. नों बे हिनजावखौ लानानै बे न'आव थायोबा रायजोनो 10 लाख रां होनांगौनो नोंनाव दङ 10 लाख रां खुलुमबाय बयखौबो मोनसे गोजोनथाव रादाब जाय नोंथांमोना जोंनि बर' शर्ट मुभिसफोरखौ नायोना नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां रादाब बेनो जाहैदों नोंथांमोना नुनो मोनगोन दखना आरबि प्रडाक्शनाव मोनसे गोदान शर्ट मुभि बेनिखायनो नोंथांमोना दखना आरबि प्रडाक्शन इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नटिफिकेशनखौ अन खालामनानै लादो जाहाथे बे शर्ट मुभिया जेब्लानो रिलिज जायो अब्लानो नोंथांमोननियाव नुजाहैनाय बादि बे शर्ट मुभिनि टाइटेलानो जादों आयै नों फैफिनदो मा नाम नानि नोंना अनिला मुसाहारि नैबे बिनानावा चाइल्ड आर्टिस्ट बे बिनानावनि मोजां फावथिना खालामनायखौ नोंथांमोना बे सावथुनावनो नुनो मोनगोन बे गावसोर इन्जय खालामहैनानै माबा मोनसे जाहोननि थाखाय बा सुखुया जाहैनानैहाय फैफिनो आरो माने नखर गोनांखा मानसिफ्रानो फिसा फिसौ गारनानै थांनानै सप्तासे मास मोनसे इन्जय खालामनानै फैफिननाय नै बेफोर जाथायखौ लानानै बिथांमोना बानायगासिनो दं मोनसे मोजां शर्ट मुभि बे आयै नों फैफिनदो होननाय शर्ट मुभिखौ बेखौ डाइरेक्सन खालामदों मिस्टार बिरफुं महिलारि आरो बिखौ प्रडिउस खालामगोन मिसेस रिना बसुमतारी बेजों लोगोसे केमेरामेन बिजित नार्जारी मोनफ्रोमबो सावथुना जोंनो मोनसे नङा मोनसे माबा मोनसे जोंनो फोरोङोना जायखौ जोङो मराल अफ द मुभि बा मराल अफ द स्टोरी होननानै बुङोना थिग बिदिनो नैबे मरालखौ जों नैबे स्क्रिप्ट राइटार आदा बिजु खार्जिनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन दे ओरैबायदियाव लिरदों आङो माने बियो माखासे मानसिनि थाखाय एक्सेप्टेबल जागोन ओमफ्राय माखासेया बेखौ गनायनानैबो लानाय नङा जानो हागौ आरो मानो होनोब्ला असे हिनजाव माब्रै नागारनाय बेफोरबायदि जानो हागौ आरो माने आंनि लिरनाया बेनो दिनैनि समावहाय जोंनि समाजाव मोनसे गोरा नेमखान्थि खानानै दोननाय गैया माने सप्तासे मास मोनसे बिसोर खारनानै बे गावसोर इन्जय खालामहैनानै माने माबा मोनसे जाहोननि थाखाय बा सुखुया जाहैनानैहाय बिसोरो फैफिनो आरो ओमफ्राय बे फैफिननायावहाय बिसोरनि फिसायफोरा इजियैनो माने एक्सेप्ट खालामनानै लायो आरो लानांगोनबो मानो होनोब्ला गावनिनो असे हिनजाव नालाय दा बिनि सायावनो आं बुंदों माने सोरबाया एक्सेप्ट खालामगोन सोरबाया एक्सेप्ट खालामनायबो नङा आरो बिदि आरो दा जोंनि स्क्रिप्टआ जाहैबाय एक्सेप्ट खालामनो मोना खालामनाङा बिदि एक्सेप्ट गुरैयै एक्सेप्ट खालामबाय थानायनि जाहोनावनो दिनै रावबो गियाखै आरो बिनि सायाव जेबो गोरायै सानाखै बिनिखायनो अखा नायब्लानो माने बिदिनो फन कन्टेक्ट जालायो मबाइलफोर नायलायो गावसोर बिदिनो खारलायबाय थादों आरो दा जायफ्रा एक्सेप्ट खालामो आरो जायफ्रा एक्सेप्ट खालामा बे जोंनि मुभिनि स्क्रिप्टखौहाय बा स्ट'रिखौ माने नोंसोर कमेन्टनि गेजेरफ्राव माने होलायनो हागोन आरो दानि सोलिबाय थानाय थासारिनि सायाव बिथांमोना जोबोद मोजां मोनसे नैबे शर्ट मुभिनि गेजेरजों समाज फोसाबनायनि हाबा मावनो बिथांमोना ओंखारदों स' नोंथांमोना बेबायदिखौ मदद होगोन अनसायगोन बेखौ मिजिंथिबाय स' आसा खालामबाय नोंथांमोना बे मुभिखौबो गोबां अनसायगोन होननानै नोंथांमोना नैबे शर्ट मुभिनिफ्राय गोबां सोलोंनो हागोन स' बेजोंनो आंबो दिनैनि नैबे गुसुं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर आरो उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन बाय बाय